खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर जों दा नै एक्सप'आव दंफैयो। आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोबा जोबजासिम नायबाय थादो। मा मा दङ नायलांदो नै भिडिअखौहाय जोबजासिम नायबाय थादो। नै मा मा दङ नायलांदो। थ' हरै नायसै। बिजुला मोनाव बिदिनो थांथारबाय। मानसिया आं माने गिदिं गिदिं बेरायगासिनो मा मा लाखो नोङो? लंपेन्ट लाबाय? Kenapa? Hai, mau nunggu tuh. Sabansay na.
फुसका जायोना जाम्बा न' जासिगोन दा चाउमिन जानोसै चाउमिन दे नों जिरायसै फैदो जिरायदो सम माबा जानोसै होनखाबाय चाउमिन जानोसै चाउमिनखौनो जानोसै दा औ रायज्लायदोरा चाउमिन जानोसै नै गुदुं सस होनोसै बे ससा खेवना होसै एसे बेखौना बेखौ बैखौ गुदुं होनखाबाय गुदुं मावहरदो गुदुंखौ जाबाय रबाल आयु गुदुं बियो दां लोगोफोर आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन